खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउज 24 नोंथांमोनखौ बरायबाय सानजौफुनि रादाब लानानै फैदों। नोंथांमोना मिथिखागौ दिनै भट साननाय जागासिनो दङ। आसामखौ लाफानानै मोनब्रै हादोरसाफोरनि बिधानसभा बिसायख'थिनि भट साननाया दिनै जागासिनो दङ। आसामावबो भट साननाया जागासिनो दङ। दासिमबो नाथाय मोजाङै फिथाइफोरखौ मोननो हायाखै। अब्लाबो बेखिनियाव मोनसे रादाब होनो नागिरदों। भारतीय जनता पार्टी आरो लोगो हानजाया गोबांसिन आवगायनानै दङ आरो बेराफारसे कंग्रेस आरो लोगो हानजाया बा जुथाइ हानजा जों बेखौ होनो महाजोट जायखौ होनो महाजोटआ दासिम नाथाय 40नि बारा मोननो हायाखै। बेराफारसे मित्रजोनाव दङ इउपिपिएल, अखम गण परिषद आरो भारतीय जनता पार्टी। इउपिपिएलनि रादाबखौ होनो नागिरदों। इउपिपिएलआ दासिम मोन9आव आवगायना दङ। नाथाय बेयो दा आवगायलांबाय थागोन बा खम जागोन बेयो उननि समाव जों मिथिनो हागोन। मानो होनोब्ला दासिमबो बेनि फिथाइखौ रोखा मोनजोबाखै। समा दंबावो। सम नेबावनांगोन, जोङो दान्दिसे नेबावनांगोन। 2 घन्टा 3 घन्टानि उनाव गासिबो खोथाफ्रा मोजाङै जागोन, क्लियारै जों मिथिनो हागोन। बेनि उनावसो जोंनि हादोरसायाव फिन सोर सोरखारा फैगोन, भारतीय जनता पार्टीआ फिन फैफिनगोन ना हले गोदान सोरखारा फैगोन बा कंग्रेसआनो बेहाय सोरखार दागोन नामा। नाथाय कंग्रेसआ सोरखाराव फैगोननि खोथाखौ बा बिनि इसाराखौ जों मोननो थाङाखै। मानो होनोबा दासिम साननायसिम भारतीय जनता पार्टी आरो लोगो हानजायानो बांसिनै भट मोननो हादों। बिथांमोनानो जायखिनि मेजिक नाम्बार दङ बे मेजिक नाम्बारखौ बारखाबाय आरो बिथांमोननि हानजायानो सोरखार दानायनि लामायाव दङ होनना बुंनो हायो। नाथाय बेखिनियावनो खोथाखौ रोखा खालामनाया मोजांबाव दे। दासिम साननाया आरो गोबां साननो दंबावो, जायनि थाखाय जोङो बुंनाया मोजां नङा बा भारतीय जनता पार्टीआनो फैथारगोन होनना बुंनाया मोजां नङा बा कंग्रेसआनो फैगोन होननायाबो मोजां नङा। मानो होनबा दासिम फिन साननायफ्रा दंबावो। दासिमबो जों बिनि फिथाइखौ मोनजोबनो हायाखै, रिजाल्टखौ मोननो हायाखै। गोबां जायगायावनो गोबां समस्थियावनो दाबो काउन्टिं सोलिगासिनो दङ, साननाया सोलिगासिनो दङ। बेनि थाखायनो बुंनाया गोब्राब जानानै फैयो। अब्लाबो जों नुनो हायो भारतीय जनता पार्टी आरो लोगो हानजायानो फिन सोरखाराव फैफिननायनि लामाखौ जों नुहुरदों। मानो होनबा बिथांमोननि देरहानायनि सम्भावनाया बा मिजिंआ बांसिन जाना दं आरो बिथांमोना गोबां मासियावनो आवगायनानै दंखायो। बेखिनियावनो बुंनो नागिरदों बड'लेण्ड निउज 24 सानजौफुनि रादाबनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोननो फोरमायदो दे भारतीय जनता पार्टी आरो लोगो हानजाया फिन सोरखार दानो थाखाय आवगायलांगासिनो दङ। कंग्रेस आरो महाजोटआ नाथाय गोबां समस्थियावनो फावसायनानै दं बा बिथांमोना एसेबाबो फावसायनानै दङ। बिपिएफनि खोथाखौ जों बुङोब्ला बिपिएफआ आवगोलाव जेरैबायदि मोनजिनै मासि बा मोनजिनै समस्थियाव देरहानानै बिथांमोना सोरखार दानायाव मदद खालामनो हादोंमोन। देग्लाय नाथाय 2024 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ हानजाया जेरैबायदि मिजिंथिथाव बिथांमोना देरहानाय नांगौमोन बेबायदि देरहानायखौ नुनो मोनाखै। बिपिएफनि सोलाय इउपिपिएलआ बांसिन भट मोननो हानानै आवगायलांगासिनो, बांसिन समस्थिफ्रावनो आवगायलांदों। मानो होनोबा बड'लेण्ड बा बिटिआरनि समस्थिफोरनिबो जों नायोब्ला इउपिपिएलआ बांसिन आवगायना दङ। बिपिएफआ नाथाय दासिमबो जोबोर खमाव दङ होननानै बुंनो हायो। मानोना बिपिएफआ दासिम बेबायदि आवगायनो हायाखै। नाथाय समा दंबावो। 2-3 घन्टानि उनाव बियो बांसिन क्लियार जागोन। बिपिएफआ आरो आवगायबावनो हायो ना इउपिपिएलआ बांसिन आवगायबावनो हायो। मख'नाया मोजां दि थांनाय जोङो बिटिसि इलेक्सनखौ जों नायोब्ला सानजौफु समसिम इउपिपिएलआ बांसिन मासियाव आवगायना दंमोन। बिनि उनाव जेब्लानाखि समा बाबेनलांबाय थायो, बेलासे जालाङो, मोनाबिलि जायो, मोना जायो, अब्ला जों नुनो मोनबाय बिपिएफ हानजाया बांसिन मोनहैयो। जेरै 19 मोननो हादोंमोन, बेबायदिनो इउपिपिएलआ 19ल' हादों। नाथाय जेब्ला सानजेनदोंमोन 2 घन्टा 3 घन्टा 4 घन्टा 5 घन्टा बा सानजौफु समखिनियाव इउपिपिएलआनो बांसिन मासियाव आवगायना दंमोन। बेखायनो बुंनाया गोब्राब जे बिसायख'थिनि साननायाव बा बिसायख'थिनि भट साननायाव जेब्लासिम आबुं सानफुङा अब्लासिम जोङो रिजाल्टखौ बा बिनि देरहानाय आरो जेननायखौ बुंनाया गोब्राब। अब्लाबो जों बुंनो हायो बड'लेण्ड निउज 24निफ्राय नोंथांमोननो फोरमायनो सानो जे बड'लेण्ड निउज 24निफ्राय जिखिनि नुदों भारतीय जनता पार्टी आरो लोगो हानजायानो बांसिन आवगायना दं आरो बिथांमोनानो सोरखार दाफिनगोन नामा बे मिजिंआ नुहुरखाबाय। बेखायनो भारतीय जनता पार्टी आरो लोगो हानजाफोरनि केन्डिडेटफ्रा बा बिथांखौ सापर्टार खालामग्राफ्रा रंजानायखौबो जोङो खौरां सफैदों। जियानो जादोंला जोङो फिन बेलासिनि बा आबुं नोंथांमोननो रादाबखौ फिन लाबोगोन, जेराव नोंथांमोननो गासै फिथाइखौ नोंथांमोननि सेराव लानानै फैगोन। बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों।